99% আমাৰ BPF দলৰ নেতাসকলে মোৰ নামটো কৈ আছে। खाम्फा बरगयारि सारा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना निश्चय बुजि मोनदों। फैबाय थानाय इलेक्शनाव माने MP इलेक्शनाव गावखौ माने गावसिनि BPF हान्जानिफ्राय 99%आनो माने गावसिनि लिडार केडारफ्रा माने गावखौ MP फसंगोन होननानै थिरांथा लादों होननानै बिथाङा खुद फोरमायदों। दा नोंथांमोना बे भिडिअखौ स्क्रिप्टखौ सिगाङाव नुनानै निश्चय बुजि मोनदों। दिनै आं माने सायाव नोंथांमोनजों सावरायनो फैदों एबा मा खोथा लानानै नोंथांमोनजों नुजाफैलायखो। लोगोफोर खुलुमबाय। गिबियावनो आंनि चेनेलखौ नायगिरि जोंनि बर' रायजोनि गेदेरमा सुबुंफोर गासैबो आंनि चेनेलखौ अनसायगिरिफोर नोंथांमोनखौ आसा खालामदों नोंथांमोना दिनैबो बा अरायबो मोजां दं आरो मोजाङैनो थालांबाय थागोन होननानै नोंथांमोननि अननायावनो आंबो लोगोसे नोंथांमोन बायदिनो मोजां दं आरो आसा खालामदों अरायसम नोंथांमोनजों बेफोरबायदिनो मोजां गाज्रि जिउ जोबजासिम सुखु दुखुखौ सावरायलांबाय थानो हागोन होननानै। लोगोफोर दिनै आङो बे भिडिअ स्क्रिप्टनि सिगां फंनैसो खोथा आङो फोरमायग्रोनो सानदों। बे खोथाया जाहैबाय मैया आङो मोनसे भिडिअ होदोंमोन मानगाना जोंहा BRB बड' कमेन्ट चेनेलनि भिडिअ होनायाव बिथाङा खुद गावनो बुंदोंमोन गोदना हाना लानानै UPPL हान्जाया देरहायोब्ला थैनाय मानाय बा गोदना हानानै लागोन होननानै बुंदोंमोन आरोखि। आरो बेल' नङा जे बिथां चेनेलाव नोंथांमोना हाबनानै नायहैब्ला नुनो मोनगोन आगदा आखाइ दानस'ना लागोन मानानै लागोन होनना बुंदों UPPL हान्जाया देरहायोबा। स' आं दा बिनि गेजेरावनो बेखौनो बुंनो सानदों। बे भिडिअखौ आं मैया होनाय समाव जोंहा सासे बिथाङा कमेन्ट हरदों आंनिसिम। बे कमेन्टआ जाहैबाय माने बिथाङा आंखौ ओरैबायदि बुंदों जे भिडिअ लाबोग्रा नोंथाङा बै जिथुनाखि गोदना हानानै लागोन होनना बुंदों बिनि प्रुफआ आंनाव दं जेब्ला माने भिडिअखौ आं होबाय जेला बे प्रुफआ आंनाव दं जाहैदों। दा बेजों लोगोसे बिथाङा बुंदों जे भिडिअ लाबोग्रा नोङो बे मानसिखौ अर्थात गोदना हानानै लानो ओंखारग्रा मानसिखौ आङो मार्डार केस होनांसिगौ जाहैदों। मार्डार केस नङाब्ला थारमाने आंहासो गिनो गोनां जाहैदों आरोखि। दा मा बेलायाव बिथाङा जे आंखौ बेफोरबायदि बुंहरखो जुदि मानिबाफोर माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला बिथाङा आंखौ थोंजोङै सुद्रायनानै बा बबेया गोरोन्थि जादों बिनि सायाव बिथाङा डाइरेक्ट कमेन्टखौ लिरहरबा मोजां जागौमोन। दा आंखौ माने गोनो गोथो जादों मानि खेथ्रआव बा मानि खारनाव बिथाङा बेफोरबायदि बुङो। दा आं बिथांनि मुंखौ मेनसन खालामनो सानला। आं नोंथांमोना नायबानो जाबाय। बिथांनि कमेन्टखौ आं स्क्रिनाव होबाय। नोंथांमोना माने नायनानै फोरमायहरदो सोरबाफोर माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला आंनि निमाहा बियो। आरो लोगोसे जायबा बे भिडिअखौ होबाय थाग्रा बिथाङा खुद माने BPFनिनो सापर्टार अर्थात BPFनिनो मानसि थोंजोङै बिथाङा BPFखौ सापर्ट होयो। दा बे बिथाङा BRB बिथाङा माने आं बिथांखौ बुंहरनो सानदों बिथाङा मोजां मोनो गाज्रि मोनो आं बेखौ मिथिया। नाथाय आङो सानदों आरो गोसोआव जाय हक नोंथां BRB नोंथाङा बेफोरबायदि UPPL हान्जाया देरहायोब्ला बा BPF हान्जाया देरहायोब्ला नोंथाङा मा मोनगोन आं बेखौसो सिन्था खालामहरदों आरो। जाय हक सोरबा हाग्रामायानो राजा जाबाय सोरबा प्रमदानो राजा जाबाय बेवहाय जोंहा जेबो गैखाया। जोङो पाब्लिक जानानै जोंहा मा मोनगोन खोब मोनथारबा नोङो जुदि बिथांमोनजों मोजाङै लेनदेन दङबा फिसा फिसौ खामानि दामानि मोननो हागौ बे थिग। नाथाय नोंथ' बेफोरबायदि खामानि दामानिखौ नोङो सोरबा प्रमद बर'जोंनो जा सोरबा MLA MPजों जा नोंथाङा जुगाजुग लायोब्ला बेफोरबायदि खामानिखौ मोनखागोन बे निस्सय। मानो होननानै बुङोब्ला दिनै थिखा मावनायनि फ्राय मानसिया लाइसेन्स बायदिसिना दङब्ला जोङो निस्सय मोनखागोन दिनै नङा गाबोन नोंथाङा मोजां लेनदेन लायोब्ला। नाथाय दिनै UPPL हान्जाया देरहायोब्ला बा बबेबा मोनसे BPF हान्जाया देरहायोब्ला नोंथाङा खुद गावनो गोदना हानानै लागोन बा खुद गावनि आगदा आखाइ बा राइट हेन्डखौ दानस'नानै लागोन बेफोरबायदि खोथाखौ होनो नाङा नोंथाङा। आं एसे गोरोन्थि नुदों नोंथाङा दा मा सानो आं बेखौ मिथिया। मानो होननानै बुङोब्ला बे जाबाय मोनसे पलिटिकेलनि बारहावाया बबेथिं लांगोन जेबो फात्ता मोना। जेब्ला रिजाल्टआ फैगोन अब्लासो जोङो बाददावखाङो। माब्लाबा देरहानांगौ नुहरनाय बायदि पार्टिया देरहायालासिनो फिसा पार्टियासो देरहानानै होयो। अब्ला जों मा जागोन बे समाव नोंथाङा जिबायदि खोथा होदों नोंथांनि बे खोथाखौ लानानै नोंथाङा बेसेबां लासिं जानो गोनां जागोन। नांगौब्ला नोंथाङा बुंनो हायो जे बे बाराव जुदि UPPL हान्जाया बा BPF हान्जाया देरहायोब्ला आङो जै दिननिफ्राय देरहागोन बै समनिफ्राय आङो 10 दिन ओंखाम ओंख्रि जाया ना बेदर जाया बा जौ जुवा लोङा गेलेया बेफोरबायदिखौ नोंथाङा समाय लानो हागोन बा खोथा होनो हागोन। नाथाय नोंथाङा नोंथांनि गोदोना हानानै लागोन बा राइट हेन्ड दानस'नानै लागोन बेफोरबायदिखौ दाबुं प्लिज अननानै आं रिकुवेस्ट खालामदों नोंथांखौ। मानो होनब्ला नोंथाङा गोबां आंनिफ्राय गिदिर बैसोनि मानसि आङो नोंथांखौ बिदा हिसाबै आं नोंखौ खावलायदों। मानोना नोंथाङाबो जोंनिनो सासे बर' हारिनिनो सुबुं। दिनै जोंहा बर' हारिया दिनै सासे गाबोन सासे बेफोरबायदिनो आलाय सिलाय जालांगासिनो दं गोमालांगासिनो दङ। बेखायनो जाहाथे जों बयबो थांनानै थालायलायो आरो अरायसम जों लोगो मोनलायबाय थायो नुलायबाय थायो बेखौ आङो आसा खालामो। दा जाय हक कमेन्ट लिरग्रा बिथाङाबो
माबाफोर गेना गोरोन्थि मोनदोंब्ला नोंथाङा फिन दिनै आंनि भिडिअखौ नुफिनबायोब्ला निस्सय मोजाङै क्लियार लिरनानै हरोब्ला मोजां जागोन आं नोंथांनि कमेन्टखौ नेनानै थायो आरो लोगोसे गासै आंनि बे भिडिअखौ बा बे चेनेलखौ नायगिरि साफ्रोमबो मैयानि आंनि भिडिअआव माबाफोर आं गोरोन्थिफोर बुंफ्लांदों नामा आरो बै बिथांनि BRB बिथांनि भिडिअखौ होनाया आंहा माबाफोर गोरोन्थि जामारदों नामा नोंथांमोनाबो निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर जाहाथे आङो बुजि मोननाय बायदि जेन आङो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि माने गुबुननि कन्टेन्टखौ लानानै फैया नोंथांमोना बिनि खारनावनो नोंथांमोना आंखौ फोरमायहरबानो जाबाय आरोखि आरो आंनिफ्राय गोबां गिदिर गिदिर इउटुबारफोर दं चेनेल सालायगिरिफोर दङ बेफोरबायदिनो पलिटिकेल निउसनि भिडिअफोर लाबोग्रा दं बै बिथांमोननिसिम आङो रिकुवेस्ट खालामहरो जे नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ नुयोब्ला फोरमायहरबानो जाबाय दा मा बुंबावनो लोगोफोर जाय हक जोङो आंनि दिनैनि कन्टेन्टआ बेनोमोन जिखुनु आङो BRB आदाखौ बा बिथांखौ आङो रिकुवेस्ट खालामहरदों नोंथाङा बिसि फिसा दं नोंथाङा संसार जाफुगासिनो दङ नोंथाङा बेफोरबायदि खोथाखौ होनो नाङा प्लिज आरो नोंथाङा गामियारिजों मोजाङै गोरोबलायनानै संसारखौ सोलिलांनांगोन नङा होमबा जोङो थानायखिनि जिउखौ इसोरा जि समसिम जोंनि जिउखौ हरदों बे समसिम जों मोजाङै मोजां सोलिलांनांगोन बेखायनो जोंहा सोरनिबा वान साइड जानानै बा सोरजोंबा सिथाबथारनानै जोङो एसां माने समायखेरा लालायनाय जों खोथा बुंनांगौ दरकार गैया नोंथाङा जिखि पार्टियाव थाया मानो था बा आं जिखि पार्टियाव थाया मानो थाथों बेखायनो जोङो गुबुन गुबुन पार्टियाव ओंखारदों जेब्ला जोङो गुबुन गुबुन पार्टियाव बयबाबो आगान सुरखागोन दिनै जोङो बर' हारि होननानै जोंनि बर'आ माब्लाबाबो खौसे जानो हाखाया बे सियर बेखायनो जोङो एथ'ग्राब सोंखारिनायाथ' बिदिनो सोंखारि जाखासिगोन जेब्ला रुलिं सरकार प्रमद बर' साराबो बा हाग्रामा महिलारियाबो मोनसे समाव गोबां गाज्रि खामानि मावबोबायबो जानांगौ बा मावथारबोदोंबो जानांगौ बेजों लोगोसे आरो बिथाङाबो दाबा खिजानि देरहाखांनायनि उनाव माबायदि मावफिनबावगोन माबायदि सलायफिनबावगोन बिनि सायाव गोबां साननांगौ दङ बेखायनो जोङो बर'फ्रा जाहाथे एसेबां माने गुलाय गुजाय सानालासिनो गावनि गोसोखौनो थिग सानना लानानै बा दाथि हमथाना लानानै जोङो मोजाङै मोजां बबे फारसेजों जोङो आगान सुरोबा मोजां जागोन बिनि फारसे नोजोर होनानै जोङो गोजौ फारसे आवगायलांनाया मोजां बेखायनो जोङो हथारखरि बेफोरबायदि एसां गिदिर माने समायखेराखौ लानानै नोंथाङा संसारनि गेजेराव फेमास खालामनो नाङा खुद नोंथाङा जिथु भिउस नागिरदोंब्ला बा साबस्क्राइबार नागिरदोंब्ला नोंथाङा बेफोरबायदि खोथा होबासो जे साबस्क्राइबार फैगोन बा भिउस फैगोन बे नङा नोंथाङा निस्सय मोजां कन्टेन्ट लाबोब्लानो सोरबा हमनानै ला प्रमदखौनो राय बा सोरबा हाग्रामाखौनो राय नोंथाङा मोजां कन्टेन्ट लाबोबाय थायोब्लानो बेफोरबायदि समायखेरा बा खोथा होआलासिनो खामानि खौ मावलांबाय थायोबा बा कन्टेन्टखौ लाबोबाय थायोबाबो नोंथांनाव सानसे नङा सानसे भिउसा फैगोन नाथाय मा समाव फैगोन नोंथाङा बेखौ खुद गावनो फात्ता मोननाय नङा बेखायनो आं आसा खालामबाय जाहाथे BRB बड' कमेन्ट चेनेल आदा बा नोंथाङा जाहाथे नेक्स्ट टाइम बेफोरबायदि एसां गिदिर समायखेरा लानानै कन्टेन्ट दा लाबोसै प्लिज अननानै आं बेखिनिखौनो बुंबाय दानिया फैदो जोंहा सिगाङाव आङो भिडिअ स्क्रिप्ट होनायाव खाम्फा बरगयारि सारा जोंहा फैबाय थानाय MP इलेक्सननि खोथाखौ लानानै गावखौ माबायदि सोर सापर्ट होदों आरो बेसेबां माने बिथाङा बुंदों 99%आनो BPFनि हान्जानि मानसिफ्रा बिथांखौ सापर्ट होदों बा बिथांनि खोथाखौ बुंदों MP-याव बहायनो थाखाय बिनि थाखाय बिथाङा मा मा फोसावदों नोंथांमोना जोबजासिम नायनानै बुजिनानै लादो কেণ্ডিডেট স্যার অতি সোনকালে ডিক্লাৰেশ্যন হ'ব এই 2 দিনতে হ'ব মানে ডাইৰেক্টটো দিয়া নাই আমাৰ সিদ্ধান্ত হৈছিলে যে নটিফিকেশ্যনটো হওক নটিফিকেশ্যন হোৱাৰ নেক্সট ডে দুজন কেণ্ডিডেটৰ নাম আমি ডিক্লেয়াৰ কৰিম এইটো দলে প্ৰাৰ্থী নিশ্চিত কৰিছে কিন্তু অকল UPPL আৰু BPF বাকি আছে কাৰণটো কি ক'ব বিচাৰে একো নাই কাৰণ একো নাই আমি ৰখিছোঁ যে নটিফিকেশ্যনটো ফাৰ্ষ্ট হওক নটিফিকেশ্যন হোৱাৰ লগে লগে ডিক্লেয়াৰ হ'ব এইখিনি BPFৰ পৰা প্ৰাৰ্থীটো লাভ কৰিব বুলি আপুনি আশাবাদী নে আশা কৰিছে নেকি এইবাৰ 99% আমাৰ BPF দলৰ নেতাসকলে মোৰ নামটো কৈ আছে মানে আপুনি নিশ্চিত নিশ্চিত আসনখনক লৈ কিমান আশাবাদী আছে 100% আমি জিকিম কাৰণ এতিয়া যিটো দেখা গ'ল যিমানবোৰ BTC অঞ্চলত ধৰ্মাৱলম্বী আছে ভাষা ভাষী আছে জাতি গোষ্ঠী আছে বড়ো মুছলিম নেপালী ৰাজবংশী বঙালী গাৰো আদিবাসী ৰাভা চৰণীয়া আপোনাৰ মদাহী সূত্ৰধৰ সকলোই দলে বলে ওলাই পেলাই এই এতিয়া চৰকাৰৰ প্ৰতাৰণা উত্তৰ দিব বিচাৰিছে আৰু BPF দলে অল্টাৰনেটিভ মানে এটা অপশ্যন আছে পাৰ্টি গতিকে সেই BPF দলকে ভোট দি পেলাই জিকাই দিবৰ কাৰণে সকলোৱে সাজু হৈছে